दोलोनि बेलायाव जिखुनुआनो जा जोंनि बर'निनो सासे फिसा डायनामिक लिडार बावैसो साननैसो सिगाङावसो गोदानै मन्त्रि बिबान मोननो हानाय मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारखौ दिनै तामुलपुरनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। दा बेजों लोगोसे नोंथांमोना मैयानिफ्राय मोनसे भिडिअखौ गोबां गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों जानांगौ। माबा क'क्राझाराव गोलाव गोलाव सिलाय लालायनाय, दैखांना लाना थांना खुगायाव सिलाय थुनाय, बुग्लिनाय, बेनि सायाव जों एफआइआरबो होदोंमोन होनना खोनानो मोन्दों। दा बेयावनो प्रेस मिटआव जायनो नाम मख'जादों, केस होजादों, बे उल्थायै दिनै एफआइआर होफिनबाय जाहैदों। दा जाथाया बोरै मामार बिथांनि खुगानिफ्रायबो जों एसे मिन्थिना लानि फै। दाख्लैनि थांनाय 3 थारिखखालि जानाय मोनानि 10:35 10निफ्राय 11:00सोनि गेजेराव हरनि बेनि जाथायखौ लानानै माखासे गसर मोननायखाय जों दा मिडियानि गेजेरजों मोनथिहोफिननो नागिरदों। दा थांनाय 3 थारिखखालि जोङो हरनि 10टा 10:30 बेनि गेजेराव जों ओंखारलांबाय थानायाव मोनसे स्करपिअ जों थांनायाव मोनसे टार्निं दं। बे टार्निंआवहाय जोङो न' फारसे थांबाय थानायाव मोनसे स्करपिअ गारि फैनानै ओंखारबोदों। बे स्करपिअ गारिया S16L 8522। जोङो गियान बसुमतारिजों आंजों न' फारसे थांगासिनोमोन। जोङो बाइकजों सालायनाया आं सालायदों, ओमफ्राय स्करपिअआ फैनानै ओंखारनानै गोदोनायाव हमफैदों आंखौ, मा दादागिरि होननानै आंखौ। दाना बिसोरथ' जौफेजोबखानाय, स्करपिअ साब्रै साबा दं। ओमफ्राय स्करपिअ साब्रै साबा, जों सानैल' गिबाय जोङो। ओमफ्राय एसे नारा नाथा जालायबाय। ओमफ्राय बिदिनो होख्राव एसे गन्डगल जानायाव मानसिफ्राबो गेदारिं जाहैबाय। दा बेयावहाय मानसिफ्राबो गेदारिं जानायाव बिसोरो खारदों। बिसोर खारनायाव जोङो बिसोरखौ होसोआखैबो, बिसोरखौ जेबो माबा खालामाखै। ओमफ्राय दा बिसोर होनदों सिलाय थुदों मादों बेबायदि होनदों। दा गियान बसुमतारिखौ सिलाय थुदों मादों होनदों। ओमफ्राय आंखौ जानायाबो आंबो दङ नालाय, जोंथ' थांफाजोबो बेखौ होननाय आंजों थांफादोंमोन मोनायाव बियो। ओमफ्राय बिदिनो गावसोरखौ थिखोनानै सिलाय थुदों मादों बेबायदि खोथा होनदों। बबेनिफ्राय सिलाय मोनखो निउसफ्राव नुनो मोन्दों आरो मैया। ओमफ्राय जोंखौ बिदिनो एफआइआर गियाननि नामाव बायदिसिना एफआइआर होदों, बे बुनाय मानायनि। ओमफ्राय दा जोंबो बे नंथारै खोथाखौ माबानानै एगेन्स्टआव एफआइआर होफिननाय जादों। नोंथांमोनखौ गारि बुख्रुबदों होनदों, बेसेबां सैथो? गारि बुख्रुबनायाथ' बे नंखाया, टटेलि नंखाया। बिसोर बानायनानै होनखानाय फेकखा। गारिया जेबो जाखायाखै, जों गारिखौ आखाइबो होआखै। मानसिफोरजोंसो जों नारा नाथा जादों। गावखौ फार्म हाउसनिफ्राय दिखांनानै लांनानै जे बहाबा बुहैदों होननानै। बिसिनि बबेहाय फार्म हाउस दं, बहाय मा दं, जोंहा जेबो माबा गैया। जाथाय जाखांनानै बे मानसिफोर फोरसा जानायाव जोङो रुम फारसे न'आव थांलालै होननानै रुम फारसे जों आवगायबोफिनदों, न'आवबो थाङाखै जोङो। बिनि देहायाव जे बुजानायनि आघात मोननाय जादों, बिसोर आघात मोनदों। गावहा जौ लोंनाय मानसि, सोरजों मा जाहैखो बेखौ जोंथ' बुंनो हाला। गाव सोरजोंबा आरो जोंजों जानाय बादि जाहैदों जागोन। ओमफ्राय बेवहाय गाव बुजादों जागोन। मानसिया जौ फेखानाय, जेबो रोंखाया, गामसा गानलायनायमोन। बेखौथ' काउन्टार केस होबाय आं। गियान बसुमतारियाथ' बेसारा बेसेबां जेबो माबायानो गैया, बेखौ ओरैनो केस होबाय। ओरैबायदि बे गियोसो मानसिया, बेखौ केस होदोंमोन बे। ओमफ्राय दा आंबो दं नालाय, आं बिनि सायाव काउन्टार केस होफिननाय जाबाय। नोंथांमोना बिनि देहायाव मोदोमाव आखाइ? जों मोदोमाव आखाइ होआखै, खुनु माबा गैया बेहाय। खिन्थु गाव जौ फेनाय मानसि, सोरजोंबा बेबायदिनो जाहैबावदों खोमा, जोंजों जानाय बादि। बिसोरजों जादों खोमा, फार्म हाउसआव थिखोदों मादों होनदों, बे गासिबो टटेलि फेक। ओरैनो नोंसोर लोगो मोननाय जाथाय जानाया बहा? लोगो मोननाय जाथाय जानाया बे एनआरएल पेट्रल पाम्पनि अपोजिटआव, अरुप कुमार दैनि खाथियाव हाबजेननाय माबायाव। सिनायलायनो बिसोरो जों जेबो सिनायलायनांगौनि माबा गैया, सिनायलायाबो बेखौ। ओरैनो गोरोन्थिया सोरनि बेयाव? गोरोन्थियाथ' टटेलि बिसिनिखा। ओंखारनानै गोदोनायाव हमग्रोनानै नारदों। ओमफ्राय बिदियावनो एसे नारा नाथा बेबायदि जादों आरो। खिन्थु बायदाव होननाय बायदिब्ला नोंथांमोना बबेनि दादागिरि होननानै बुंदों नोंथांमोना? बिसोरसो बेबायदि होनदों, बबेनि दादागिरि, सोरनि मानसि बेबायदि बुंदों बिसोरो। सोरनि मानसि, सोर दं लेंहरजोब, बेबायदि खोथाखौ होनदों। नारा नाथा नारलायनानै आरो सौबावदों बिसोर। गारिनिफ्राय साब्रै साबा ओंखारनानै सोर बुखो एटाक खालामबावदों। ओमफ्राय जोङो एसे होख्रावलायनाय जानायाव, मानसिफ्रा गेदारिं जानायावसो बिसोर खारदों। ओमफ्राय बे खारबाय नालाय, जोंबो
उसुबिदा मोननानै दिनै न'आव थांला दिनाबो गाज्रि जासिगोन होननानै जों थाङाखिसै